Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि आंनि भिडिअ फरायनाय थाबाय फांखा गाज्रिनो गिसिब सिबगासिनो बाबुआनो उन्दुदों ओमफ्राय नोंथांमोनखौ बयनिसिमबो हेपि मादार्स डे ओमफ्राय आंबो न'आव दंफैयो दिनै ओरैनो फैनो गोसो जानानै फैबाय आरो सानडे नालाय बाबुआ सिखारगोन ओइ बाबुआ सिखारगोन आं भिडिअखौ दासो बानायनाय जाबाय आरो ओंखाम जाखांजोब्बाय गासिबो आरो जाखिबालाय ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ बाहेराव जिरायजोबना दं नै आब' समायना हगारनाय समायना हगारनाय आइ जों आब'नि फिसालाया बाम जाना दंगासिनो नै आइ नों बेयावसो दङ नों बेयावसो जिरायना थाबाय हनै बाबा जिरायबाय मैया जादों ना मा होनदों दिनै मा होनदोंमोन गिथाना एनिसिबारि ना बोरैबा एनिभार्सारि होनलाय नों होनलाय एनिभार्सारि होनलाय एनिभार्सारि सालगिरा हाबानि जोनोम साननि हाबानि गरम बोथोराव मोखांखौ खेबजाया दा बारा थाइजौखौ नायबाय था आखाइखौ नायबाय था थाइजौखौ नायबाय था आखाइखौ नायबाय था थालिर बिलाइयावसो जानांगौ थालिर बिलाइ गिथान जग लाबोफानाय दै लोंनि बे गिलासखौ मानो लाबोदों थालिर बिलाइयाव माबा गिलासखौ लाफा बा गिथाना रागा जोंबाय दै बिहरफानायनि थेंक इउ गिथाना फुसका जानो होन्दोंमोन मोनजानाय नंला बे जागौलाय थांगोबा सैतानखा नामा फन हरगुलायोना नङाबा मबाइलनि थाखायसो होनदां ओंखायनोथ' ओरैनोबा रायलाय मा जागोन दा र' सुनांगौ गोबां फिसा ना निउ भिडिअ फ्रन्ट साइडखौ हे अ नै फ्रन्ट आयु मुलाला होनलायना बे फुनाव गैला माबा फुनखौ फाथिजानो मबाइल गोदाननि ओइ दादा बाबु दाना थुरा गाजि नांगौ नै बिलाय मादि जुलिया खिथु नों मानो दानो सिखारखो दावराव आरो गरमालाय फांखा गैया माबा गैया एरायबानो उरि जायो मामि बे जोंनि बे गिदिर कुलारखौ निबाय लाबोगौमोन ना बे कुलारखौ मामि बे जोंनि कुलारखौ लाबोगौमोन ना कुलारा बे गिदिरा नोंसोर फैबाथाय नोंसिनि कुलारखौ लाय जोंनि कुलारखौ लाय फैबाथाय जायो आरो माथो बानान लाबोखायो होनदां ओंखायनोथ' नायलाय जाबाय बे अफिस जाबाय मोदा खाबोन लाबो हाय बोलो चैनल का नाम बोलो क्या है चैनल का नाम स्वागत है गायस्री बसुमतारी के यूट्यूब चैनल में सब्सक्राइब करना लाइक करना 1000 लाइक्स दे देना और सब्सक्राइब करो मेरे मासी को सब्सक्राइब टू दिस चैनल एंड लाइक बटन तो जरूर ठोक दीजिएगा इसके ठोक दीजिएगा आं मिथिया माजों खालाम जेजोंबो खालाम ओइ बाराद्राय हजोबो जाबा माबा दोखो जानाय मोजांसिन मोनला बारा फिसाबा आं मोजां मोना मानोबा बाराद्राय गेब्लेजोब्बाय
बाबु बाबु जागोन जागोन बाबु थालिर बिलाइखौ जा आराम दोनफैदों आया लेथ्रा थांनांला खिनियोबा माथो खिनाय जायोनो मोदोमलायबाय आयौ खुदै गलायलायबाय आं सोबनाय बाबु गथ'ना गस्ला सोबाय साथिखौलायगोन जेलाय सोला होनाय खनसे बा जानो हालाय नामा आंलाय हायो जानो जायो उनफोर हजम सक्ति दं बेनाव मेरला इन्जिना खराथारबायना दा मारै जादों हनै बेना गन्थंआवल' बेरो नालाय माइसुङा देनां हिन्जावजों बिराद मोनजागोन आरो मा बेयो गोलोमनायाबो गन्थंआव फ्राव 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 गोलोमोब्रा ए गिलास माबायाव सोबाय हनै मोजांसो ओमफ्राय नोंथांमोन थाइजौ जानायावनो गोबाव जानायलाय आं भिडिअखौ बानायनाय जायासै आब'नि फिसाजोखौबो दोनलांनांगौमोन नालाय ओंखायनो थाब थाब जाबाय माबाय एसे बाबुखौबो आथिं आखाइ सुनानै मोजाङै गस्लाथ' लाबोखायो नालाय आङो लाबोफाखानां नालाय ओंखायनो गथ'खौ थाब थाब आथिं आखाइ सुनानै गस्ला थस्ला गानहोनानै ओमफ्राय जोङो आब'नि फिसाजोखौबो दोनलांनांगौ नालाय ओंखारबोखाबाय आरो ज'नो मोनाखाबायमोन नालाय ओंखायनो आङो जेबो भिडिअ सिडिअ लालायासै डाइरेक्ट आब'नि फिसाजोखौ न'आव दोनबोबाय दसे जिरायदों साहा लोंबोदों ओमफ्राय ओंखायनो भिडिअखौ बानायनाय जायासै ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जोबनायाव आङो बे फट'फोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय गथ'फोरा ओरैनो खेबलायलायनाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आं होनखांखाबायमोन जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय